खुलुमबाय दिनै 9 जानुवारि 2024 मंगलबार लामाजों थांबाय थानाय सानै पुलिस अफिसारखौ गाग्लोबदों। नगाव डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय मावामारियाव सानैसो सुबुंनि हानजाया डिउटियाव थाबाय थानाय सानै पुलिस अफिसारखौ गाग्लोबदों। गाग्लोबजानाय सानै पुलिसफोरनि मुङा जाबाय जालालउद्दिन आहमेद आरो सन्जीब दास। सानैबो पुलिसा आउटपस्टनिफ्राय बाजार फारसे थांबाय थानाय समाव साथाम दुथाङा बे जाथायखौ इनाय खालामदों आरो सानैबो पुलिसा गोब्राब जोखोम जादों आरो जाथायनि उनाव जुलहास आली मुंनि सासे दायनिगिरिया पुलिसजों हमजादों। नाथाय गुबुन सानै जालाल आरो रकी मुंनि दायनिगिरिया खारखोमानानै दङ। दा बिसोरखौ एरेस्ट खालामनो थाखाय पुलिसा गावसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ। लोगोसे जोखोम जानाय सानै पुलिसखौ फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दङ। धुबरी डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय पाकिरगन्जनिफ्राय बान्दिहाना फारसे थांबाय थानाय बुरलुंबुथुर दैमाजों थांबाय थानाय नावजों थांबाय थानाय समाव सासे सुबुङा हरखाब दैमायाव गोलैनानै गब'नानै थैदों। थैनाय सुबुंनि मुङा जाबाय कुशाल कलिता। छत्तीसगढ़नि बाल'दाव सासे 30 बोसोर बैसोनि सुबुङा गावनि जोनोमगिरि बिमा आरो गावनि दाननै जानाय फिसाज्ला गथ' गोरलैखौ रुवाजों गाग्लोबना बुथारदों आरो दायनिगिरिया गावनि बिसिखौ रुवाजों गाग्लोबदोंमोन। नाथाय बिसिया थैथारासै, जोखोम जादों। बे समाव बिसिखौ गाज्रि थासारियाव फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दङ आरो दायनिगिरिया गावनि बिसिजों नांलाय खमलाय जानायाव बे जाथायखौ खालामदोंमोन। उनाव दायनिगिरिया पुलिसजों हमजादों। हमजानाय दायनिगिरिनि मुङा जाबाय भावानी निषाद। बाक्सा डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बगामाटी पिकनिक स्पट। बे बगामाटी पिकनिक स्पटआ गोबां मुंदांखा। बगामाटी पिकनिक स्पटआव थांनाय गंसे ब्रिजा गारिया हरखाब जाब्रबथाय जानानै सानै सुबुङा जिउ गोमादों। गारिया लामानिफ्राय हाखराव गोलैलांनानै बे जाथाया जादों। थैनायफोरनि मुङा जाबाय पावन राभा 45 बोसोर बैसोनि आरो सन्जय राभा 35 बोसोर बैसोनि। दा नानिखौ साननैसोनि सिगां माने सासे बांगाला भाइरेल खालायदोंमोन होनदों। माने नोंनि मोखांखौ होनानै गुबुननि लांदां भिडिअखौ होदेरनानै नोंखौ भाइरेल खालायदोंमोन। दा दिनैनि समाव जाय मानसिया भाइरेल खालायदों बेखौ हमनो हाबाय। दा नों माबादि मोनखो? गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनदों आङो हमनो हानायनि थाखाय। माने ओमफ्राय दा बे मानसिखौ बहा दोनहैखो? बेखौ दा माने पुलिसनि आखायाव गथायना होनाय जादों थानायाव। औ, बेनिफ्राय माबोरै सिनायजेननाय जादोंमोन? फेसबुकनिफ्राय सिनायलायनाय बायदि जादोंमोन। बिदिनो सानसे बिदिनो माने फेसबुक मेसेन्जाराव कल खालामलायनानै भिडिअ कल खालामनायाव फट' माने स्क्रिनशट मारिना लानानै गाज्रि फट'खौ बुजाबनानै आंखौ माने भाइरेल हगारना होनाय जादोंमोन। बिनि थाखाय आं माने थानायाव पुलिस सारमोननिफ्राय हेफाजाब लानानै दिनै मानसिखौ माने पुलिसनि आखायाव गथायना होनाय बायदि जाबाय आरो। ओमफ्राय बे मानसिया जेब्ला नोंनि सावगारिखौ होनानै भाइरेल खालायदों, नों गोसोखौ माबादि मोनाङो? गोसोआव जोबोर गाज्रि मोनदों। समाजनि सुबुंफोरजों मुगैजानाय फानाव खोख्लैजानानै गोसोखौ माने जोबोर दुखु मोनदों आङो। जेब्ला बे गुबुननि लांदां पिक्सारखौ होनानै नोंनि महरखौ होनानै जेब्ला नोंखौ सिगि सिगि खालायदों गावजों थांनो थाखाय बा गावनि लेंहरनाय जायगायाव थांनो थाखाय, नों गोसोखौ बोरै हमथानानै थाखो? माबा मोनसे नङा मोनसे राहा खालामखांनायनि उनाव माबा मोनसेबाबो माबा फैगोन साननानै आं माने बिदिनो हमथाना थानो गोनां जाबाय आरो। माने बे लांदां भिडिअखौ मानो थाखाय होदों बे जेनेबा नोंखौ जाहाथे माने सिगिनानै गावनि लेंहरनाय जायगायाव माने थांनो थाखाय भिडिअ भाइरेल खालायदों आरो ना? औ, जेब्ला बेबायदि लांदां भिडिअखौ माबा खालामनानै भाइरेल खालामना होयोब्ला गावजों माने सरजाबना थाहैनो हानाय, गावजों माने थाफाजाबनो हानाय बेफोरबायदिखौ माने गाव सुबिदा खालामना लानो नागिरदों आरो। दा जोंनि बर' माहारिनि गेजेराव माबाफोर मेसेज होगोन नामा? जाहाथे माने सोरबा नाम्बार सिनायै गुबुन हारिनि माखासे जोंनि बर' हिन्जावफोरनो फन हरनानै जाहाथा जुदि फन रायलायफ्लांबाबो जारला, बेफोरनि माखासे नों मेसेज होनो सानदों नामा? मेसेजखौथ' होनाय बायदि जायो। माने दा जेरैबायदि सोलिबाय बेफोरबायदि जाने नेक्स्ट टाइमाव आंनि आंगो आइजो माहारिफ्रा माने बेफोरबायदि जानो नाङाथों, बेफोरबायदि लामायाव दा थांथों होननानै आं सानो आरो। माबाफोर सोरबा जुदि बेफोरबायदि बाथ्राजों फनाव जुदि बुंहरलायोब्ला बिदिनो पुलिस बिफान सारमोननिफ्राय हेफाजाब लानानै खामानिखौ मावथों होननानै आं सानो आरो। दा बे दायनिगिरिनि सायाव पुलिसा नानिनि सायाव जोबोद माने हेफाजाब होदों नामा? होनायाथ' होनाय बायदियानो जादों दा। नोंथांमोन दिनैनि खौरांफोरा बेखिनिल'मोन।
बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों एसेनोसै। जय बर' हारिनि।